प्रत्येक बिथिङा सरकाराव फैफिननायनि बाथ्रायानो गैया प्रत्येक बिथिङा सरकाराव फैफिननायनि बाथ्रायानो गैया। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो नुखादों नङा होमब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों सेन्ट्रेल एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया मोनसे फरायसालियाव थांनानै राजखान्थिनि बाथ्रा बुंहैनायखौ नुनो मोन्दों फरायसाफोरनि सिगाङाव। बे मेलनि गेजेरजों खनीन्द्र बसुमतारिया फरायसाफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला हाग्रामा सरकारा मालाबाबो फैनाय नंला आरो गोबां बाथ्रा फरायसाफोरनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि बुंनाया बेसे गनायथाव नङाब्ला बेबायदि एबसुनि मुं लानानै एवारनेस प्रग्रामनि नामाव पलिटिक्सनि बाथ्रा बुंहैनाया बेसे गनायथाव नङाब्ला। आरो दिनैनि दिनाव बर'नि माहारियारि आफाद एबसुआ बबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामो बेखौ बुंनो गोनां गैला। बेखौ जोंनि बर' रायजो राजाफोरानो मिथिसिगौ। आरो लोगोसेनो सेन्ट्रेल एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया मा बुङामोन नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। दिनैनि तारिखाव गाव देरहायोब्लाबो बियो साधारन एमसिएल जानानैनो थानांगोन आरो दिनैनि तारिखाव कुनु प्रत्येक बिथिङा सरकाराव फैफिननायनि बाथ्रायानो गैया। नायजोबबानो जाबाय आरो देरहानायनि बाथ्रायाथ' बेबोथ' एफा गोरलै नङा होनबा? बेबोथ' एफा गोरलै नङा। बे नोङो 5 बोसोराव काउन्सिलाव खनसेबो थाङाखै बियो, एटेन्डबो जायाखै बियो, पाब्लिकनि जायनाखि भट बेखौनो बियो इम्परटेन्स होआखै, नंगौना नङा जे? बे बाथ्राखौ आं गोबाव बाथ्रा बेबायदि बुंनो सानासै। जोंनि एबसुनि बिबानगिरिफ्रा एसे सिनसियार जा। दिनै दुनियाव जे फोसावजादों निउसफोर बेफोरखौहाय जोङो माने एसे मोजाङै स्ट्रंलि अबजार्भ खालाम, एसे बिसार खालाम। कनफिउजन थानायफोरखौ जोंनाव सों। बबेबा निउसआ बिसास खालामजायो आरो बबेबा निउसआ बिसास खालामजाया बे बाथ्राफोरखौ। आरो मोनसे खोथाखौ आं दिनै खावलायलांगोन। बेखौ लानानैनो बिपिएफनि मावथि कास्टम बसुमतारिया फिननाय होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा जे लाइमोनफोरनो रं मेसेज होदों बे थारैनो लाजिथाव बाथ्रा। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद होनो बिथांमोनहा जेरैबायदि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामामहिलारी सार, जाय बिथाङा बर' रावखौ 8 सिडिउलाव सोदों, जाय बिथाङा जोंनो 6 सिडिउल बिटिसि होफैदों, जाय बिथाङा बयनिफ्राय बांसिन कन्ट्रिबिउसन होबाय मानाव गेदेर हाग्रामामहिलारी सारनि सायाव जेरैबायदि नंखाय एलिगेशन जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनो होदों बे थारैनो दुखुनांथाव आरो मुगैथाव। जों बुङो आरो गुबुनफ्रा बुंबाय थायो जे एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु, आरो बे खोथाया दिनै प्रमान जाबाय। एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमodबरो बिथांनि स्पक पार्सन जानानै बिथांमोनहा खोथा बुङो। आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोनाव सोंनो नागिरदों, नोंथांमोननि थाखाय हारिया देरसिन ना प्रमodबर'आ देरसिन? जुदि हारिया देरसिनब्ला 6 सिडिउलखौ बासायनांगौब्ला नोंथांमोनहा हारिनि जानानै खोथा बुंनांगौमोन। नाथाय नोंथांमोनहा दिनै हारिनि जानानै खोथा बुङाखै। नोंथांमोनहा दिनै प्रमodबर'खौ बासायनाय, प्रमodबर'खौ सिफ खालामफिननाय, प्रमodबर'खौ जेरैखि जाया उद्धार खालामनाय बेयावसो दङ। जाथिया थैलांथों बा जाथिया मा जाया बिनि सायाव दिनै नोंथांमोना सानाखै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया जेरै उन्दै लाइमोनफोरनो रं मेसेज आरो नंखाय मेसेज होदों मानव गेदेर हाग्रामामहिलारीनि सायाव, बे जोबोद दुखुनांथाव आरो बे लाजिथाव। दिनै आङो बिटिसिनि लाइमोनफोरनो बेखौनो मेसेज होनो सानदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा प्रमodबर'आ सिफ जायोब्ला बिथांमोनहा स्किम मोनो, बिथांमोनहा थाखा फैसा खामायनो हायो। नाथाय दिनै लाइमोनफ्रा बिटिसिनि लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै, बिटिसिनि लाइमोनफ्रा एग्जाम पास जायोब्लाबो प्रमodबरो गभर्नमेन्टआ फैसा बिदों, जाय फैसा होनो हायाखै
साख्रि मोनाखै दिनै प्रमद बर'नि सरकार समाव रन्जित बसुमतारी फेरेंगिया गावनि फिसाजोनो साख्रि होदों दिनै लेखा गोरों लाइमोनफ्रा साख्रि मोनाखै लेखा गोरों लाइमोनफोरनि जानानै जों इउथ बिपिएफआ बुंदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बुङाखै दा ओंखायनो इउपिपिएलआव आरो एबसुनाव सेंग्रा सिख्लाखौ लानानै जेबो एजेन्डा गैया बिथांमोना प्रमद बर'आ शिफ्ट जानांगौ आरो थाखा खामायनांगौ बेयावल' बिथांमोननि एजेन्डा ओंखायनो आं साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा ससियेल एवारनेस आरो एडुकेसन एवारनेस नाम लाफ्लानानै जेरैबायदि राजखान्थि मिटिं खालामबाय थायो बेनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो बिटिसिनि लाइमोनफोरनो 100 कोटि फान्ड लाबोनो नागिरदों आरो जोङो बिटिसिनि लाइमोनफोरनि जेन्युइन जे एजेन्डा दं बेनि सायाव जोङो खोथा बुङो आं जोबथारनायाव बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीया रं मेसेज होनाय आरो सेंग्रा सिख्लानि सायाव जेरैबायदि फल्स मेसेज होनाय बे जोंनि थाखाय लाजिथाव आरो दुखुनांथाव आरो बिथांमोनहा जे इउपिपिएलनि जानाय खामानि मावो आरो बिथांमोनहा जे एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बेनो दिनै खनेन्द्र बसुमतारीनि बाथ्रानिफ्राय फोरमान जाबाय